Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे जुलि नार्जारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। So दायो जों गौराङाव थांनो नागिरदों। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं हाजासे दिन्थिगोन नोंथांमोननो। जों थांगासिनो नै दायो। रुमनिफ्राय ओंखारबाय आरो। जों बेटारि गारिजोंसो थांगोन। बेटारि गारि गाखोबाय नै थांगासिनो। बाजारनिफ्राय ओंखारबाय। BTC गेट मोनबाय नै बेयावबो फैबाय जों नायनो होननानै माने खनसेबो फैयाखैमोन नालाय जों बेवहाय ओमफ्राय दिनैसो फार्स्ट फैबाय आरो जानुवारि फै जा मोजां बानायबाय दाना सिगांथ' बिदि नङामोन औ सिङाव हाबलांसिगोन जों फटक लानानै थांसिगोन आरो नै बेरायफैदों मालाय बेरायखांजोब्बायमोन जों दिनैसो क'क्राझारावनो थायो होमबाबो माने टाइमानो मोना निउ इयारनि सुट्टि ओमफ्राय दिनै बेरायफैबाय केमेरामेनखौ दिन्थियानो गोसोथोजां गियो सेंग्राफोरखौ ओंखायनो देखायाखै देनां नुजानोसां नेक्स्ट टाइमाव जा समायना खालामबाय फटक खेबबाय नै खेबजागासिनो गेटनिफ्राय ओरै सिङाव हाबफैबाय जोङो दसे थानानै थांसिगोन आरो मोनाबायानो बेलासिबाय मोनासिगोन ओरै थांथारबाथाय अफिस मोनहैसिगोन आरो बिथिं थांबा गेट मोनबाय बिथिं थांबा अफिस केमेरा खेबबाय जों अफिस गनायनि टाइम जाबाय बेनिखायनो गारिया जा माने थांलाय फैलाय जागासिनो आरो थांनो नागिरबाय जों नै केमेरा खेबखांबाय ओंखारलांसिगोन माने बेलासिबाय ना मोनायो नालाय बेनिखायनो थांसिगोन आरो BTC गेटनिफ्राय फैबाय जों दायो गौराङाव थांसिगोन बेटारि गारि गाखोफिनबाय बेलासिलायलायबाय नै गौरां मोनफैबाय नै जों गेट सिङाव हाबलांसिगोन चलो दुद्रालै मोनाबायना नै बोरैबा नुबाय केमेराया मोजां नङासै फनानो दाम खमनि नालाय ओइ औ ओइ टिकेट लानांगौ ना बावलायलांबाय जोंहा नै टिकेट लाबाय नै सासेयाव 20 रुपिस चलो सिङाव हाबलांसिगोन जों ভালো মতন সাজাবো আরো সাজাবো নাকি ভালো মতন নেক্সট ইয়ার जा मोजां डेक'रेशन खालामदों खिन्थु मोनानानै सिनायला बारा औ मोनानानैसो फैबायना जोङो सिनायला मेरला मानसि दाबो मोनाबाय नै जिरायबाय जों दसे थानानै थांसिगोन आरो बिदिखौ आं बेयावनो फोजोबनोसै मानोना मोनाबायना क्लियार नुला आरो बाय बाय